हाथैया नै दोहायनि मा होनो सबाय जानायानो हाथायाव नांथानानै दंमोन लोगोफोर Hello everyone, good evening and welcome back to my channel. So लोगोफोर दायो जोङो बैसागुनि एसे मा होनो फट'शुट लायनो थांनो नागिरदों आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो आंजों लोगोआव दङ निस खानायानो गेवनानै दं बेस्रा खानायानो मा होनो गेंनानै दङ ओमफ्राय सार दङ नै हाय हिनजाव दे सार थांबाय थानोसै जोङो स' गाइस जोङो बारा गोजानाव थाङा आरोना जास्ट स्कुलनि अपोजिटावनो ओमफ्राय लकेसना बेफोरो ओरै साइडफ्राव लालाबायनोसै खिन्थु ओरैनोथ' गोजानाव थांनो हाला जोङो एसे बेलासिबायानो लेट जाबाय स्कुल गनानैसो जोङो माबादों नालाय रेडि जाखादों अब्ला नायदो नोंथांमोनहाबो मोनसे मोननै फट' शेयार खालामसै जों माबायदि फट' खालामदों खिन्थु नैबे आंनि मबाइलजों खेबगोन आरो आइफन 13 जोंहाय स' माबायदि जायो माबायदि फैयो नायनोसै फट'आ मालाय देलायनो आं जेबो रायज्लायनो रोङा जाहैबाय ओंखायनो मा खालामदों नायना लाबानो जाबाय बोराय बायदि मोनथार आं जेबो होननो रोङा जाहैबाय आइ आफामोनहानो मा होदो मिथिनायाथ' बयबो मिथिखायो जानोसै बियो लेखाखा नायलाय प्लास्टिकसो जोङो दा बहाय दङ दे खोथालाय मिसमान दुब्लिबारियाव दङ दा थांसै जोङो बे लकेसन दङ रबार बागानाव फैदो हाय नै जा फट' खेब जाहैनो नागिरदों बैसागुनि नै माखासे थांग्रोबाय ओमफ्राय जोंखौ गालांबाय लकेसन चेन्ज खालामबाय आर'नाइ खादोंमोन आं खानो रोङासै नै लोगोफोर मारै खायोथाय घरि गानहोनो नागिरदों नै सारा आंखौ घरि नक्लि उफ गरमबाय आयौ खेबदोल' सानसेट जाबायानो लोगोफोर हाथैया नै दोहायनि मा होनो सबाय जानायानो हाथायाव नांथानानै दंमोन लोगोफोर हाथाय लावदों ना मादों बे एम्पायारनि बायदि नै लोगोफोर हाथाय वास खालामनांगौ जोङो दलं जराथिंजाय फैबाय लोगोफोरनि आयदा रिल्स बानायदोंमोन जा फानि जाखाबाय लोगोफोर माबाफोरनि सावथालफोरनि बायदि नोरै जादों आंखौ नुदों नुवाखै मिस नुदों अरे So finally guys जोंनि फट'शुटआ दिनै बेयावनो जोब्बाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो एसेब्लाबो इन्जय मोनदों अब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोननोसै बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग स' फाइनेलि गाइस जोब्बाय आरो जोंना दिनै फट'शुटआ सारा जाया फट'शुट खालामना दिनै माबायदि मोनखो मोजां मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों थेंक इउ फैदो
नै सानै दं दिनै फट'शुट खालामना माबायदि मोनखो मिस जोबोद मोजां मोनदों आखायावहाय नै अबस्था खाराब माने मोनाबाय लोगोफोर आरो मिसालाय माबायदि मोनदों नै सेन्देल आखायाव लानानै खामुखैबाय बेचारि बाय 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 लोगोफोर खुलुमबाय आरो बयनिसिमबो हेपि बैसागु खुलुमबाय